बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय हस्तिनापुर बिजनी मौजा दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 10थि बोसोरसालिया जथुमाया मैया एबा थांनाय सानखालि गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। नंगौ, हस्तिनापुर बिजनी मौजा दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 10थि बोसोरसालिया जथुमाखौ सैथानगुरि गामिनि जयभद्र हागजेर गोजौ फरायसालियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जादोंमोन। बे हाबाफारिखौ ओनसोलनि बारग' दैदेनगिरि मेलेमजिबि बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनिनो लाइमोन आरो फरायसाफोरखौ लानानै मोनसे गाबगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव आफादनि फिरफिला बिरहोयो आरो मुंख्लंफोरजों लोगोसे बड'फानि मुसुखायाव बिबार बावो। बे हाबाफारिनिनो थान्दै जग खन्थाइखौ बेखेवनानै होयो बाक्सा जिल्ला एबसुनि बुंथिगिरि खोमथा गसा नार्जारिया आरो गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिया। लोगोसे बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बाक्सा जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि भारत बर' आरो लोगोसे गोबां माननि आलासिफोर। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादखौबो दाफुंनानै लानाय जायो। गोदान आफादनि बिबानगिरि महरै थाखानाय गोजाम आफादगिरि प्रमद बर' आरो नेहाथारि कमलेश्वर बसुमतारी बिथांमोनखौ फिन सायख'फिननाय जायो।